गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबावनाय थाबाय। आङो दिनैहाय मोनसे नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदोंमोन। बै समाव जे बिटिसि एकर्ड जानायजों लोगोसे गासै जे जोंनि हाग्रामा महिलारि बिथां आरो गासै जे दैदेनगिरिफोरखौ सिना जाना जादोंमोन, बिथाङा गोबांथार पावार दंमोन। बै समावहाय गावनि जे 12 जन गासै कनस्टिटिउसनावबो 12था कनस्टिटिउसनावबो गासैबो एमएलए इलेक्शन गेलेनायावहाय देरहाजोबबोनो हादोंमोन आरो बिथांखौ गोबांथार सिना जाना जाबोदोंमोन। नाथाय जोङो दिनैहाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जे प्रमद बर' बिथांखौ दिनैहाय आसामनि मानसिफ्रा सिनाया नामा? दिनै जोङो मोनसे बिराद गिदिर सोंथि फैदों। रायजो राजाफोर, मैया जे गोबांथार जायगायावहाय मोनब्रै मोनबासो जायगायावहाय प्रमद बर' बिथां आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सानैजों गोरोबलायनानै गोबांथार जे बिजेपि जे मावखुलि बिदिनो गोबां जायगाफोराव मोनब्रै मोनबासो जायगायावहाय बिथांमोनहा मावखुलि खुलिनाय आरो गोबां गोदान गोदान संस्थान बे गायसनजानाय बे समावहाय बिथांमोनहा जे बेखेवनायखौ जोङो नुनो मोनदों। बे समावनो जे गसाइगाव बलामगुरि जे ITI जे कलेज बेखौहाय खुलिनाय गसाइगाव जे ओनसोलावहाय बे समावनो मोनसे जाथाय जादों। रायजो राजाफोर, नोंथांमोननो आङो मोनसे फिसा भिडिअ क्लिप हगारनानै होगोन। बे समावहाय जेब्लानाखि हेमन्त बिश्व शर्माया बिनि खाथि खाथि थाबायदोंमोन, बे खाथि खाथि थाबायनाय समावहाय हेमन्त बिश्व शर्मानि गार्डआ जे जोंनि बिटिआरनि CEM जे प्रमद बर' बिथांखौ नारखानाय। मा पावारै बिथांखौ नारखानो हागो? दिनै गावनि जुदि बिटिआरावनो सासे सिबानो एजिकिउटिभ सिबानो जुदि पावार गैयाब्ला सादारन सुबुङा दिनै बिटिआराव थानाय सुबुङा माब्रैहाय जोङो सिनायजागोन आरो माब्रै बिसिबां जोङो जोंनि बड'लेण्डआवहाय सेफटि दङ? जोङो बड'लेण्डआवहाय जोंनि गासै एसटि सुबुंफ्रा एसटिफ्रा जोंनि बर' हारिहा जोंहा माबा पावार फांसन दङ आरो जोंनि बिटिआरनि EM GM MLA फोरा जे UPPLनि मानसिफोरा बिसिबां पावार दङ? रायजो राजाफोर, नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनैहायथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा, सासे जोंनि जे बिटिसिनि चिफखौनो जुदि सिनायाब्ला, बे पावार फांसन जुदि गैयाब्ला जोंनि माखासे जोंनि बर' हारिया बिसिबां सेफटियावहाय जोङो बेखौबो मोनसे सोंथि फैयो। रायजो राजाफोर, दिनैहाय बे मोनसे बिराद जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बिटिसि एरियानि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बायदि आङो सानो। रायजो राजाफोर, नोंथांमोन कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। दिनै आं बिराद दुखु मोनदों बे जाथाय जानायखौहाय। दिनै सासे CEM खौनो जोंनि बिटिआरनि चिफखौनो जुदि नारखालायनो हायोब्ला दिनैहायबो सानो जोंनि बर'आ बेसेबा नेग्लेक्ट खालामजानाय बा बेसेबा डाउन थाखोआवहाय जोङो सानजानाय गुबुन हारिफोरजों जोङो सानो। दिनैहाय बेखौबो दिनै सेफटियाव दोननांगौमोन। दिनैहाय जोंनि बिटिआराव फैदों हिसाबै दिनैहाय बिसिबां पावारनि बबे जायगायाव बे सोर मा मावो? दिनै प्रमद बर' बिथांखौबो जोंनि बिटिआरनि चिफखौबो दिनैहाय बे हेमन्त बिश्व शर्मानि गार्डआ हेमन्त बिश्व शर्माखौ जेसेबां सेफटि खालामो बेखौबो एथबां सेफटियावहाय दोननो गोनांमोन। रायजो राजाफोर, आंनि साननाय बायदिब्ला। नाथाय दिनै सासे गार्डआनो मामुलि सासे गार्डआनो दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफखौहाय बेबादि नारखालायनाय बिराद दुखुनांथाव। रायजो राजाफोर, नोंथांमोना सादारन सानो ना बे मोनसे सिरियास मेटारनि नोंथांमोना सानो? बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनै बिथाङाबो गावनि जायगायावनो बे जायगानिनो राजा जानानै बे राजानि पावारानो गैयाब्ला सासे राजनितिक जे जोंनि जे बड'लेण्डनि सासे राजा जानानै गावनि बड'लेण्डआवनो गावनि बिटिआरावनो जुदि सिनायजानाय सिनायाखैब्ला, जोंनि जायगायाव फैनानै सासे गार्डआनो सिनायाखैब्ला मा गासै जे जोंनि आसामाव थानाय गुबुन हारिफ्रा बा गुबुन सुबुंफ्रा दिनै सिनाया नामा?
बे मोनसे कुइसन फैयो रायजो राजाफोर बेनिखायनो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर आङो बिराद दुखुनांथाव बाथ्रा सानो नोंथांमोनहा बेखौ दुखुनांथाव बाथ्रा सानो ना साना